आं दंफैयो आसाम आयेन आफादनि लांगोनायाव। बे आसाम आयेन आफादाव दिनैनिफ्राय जागायबाय रां बावजा जथुम्मा आरो बेनो जागोन हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय जोबथा एबा एनडिए सरकारनि जोबथा रां बावजा जथुम्मा आरो दिनैनिफ्राय जागायनानै 19 फेब्रुवारिसिम जागायगोन 19 फेब्रुवारिसिम बे सोलिगोन आसाम आयेन आफादनि बे रां बावजा जथुम्मा आरो बे रां बावजा जथुम्माव दिनै गिबि हाबाफारि बायदि हादोरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथांनि बिबुंसारनिफ्राय जागायगोन आरो बिबुंसारनि गेजेरजोंनो बेबायदिनो आसाम आयेन आफादनि बे रां बावजा जथुम्माया जागोन आरो दिनैनि गिबि जथुमाव बेबायदिनो डिजिटेल भबन बेखेवनाय जागोन आरो बेबायदिनो डिजिटेल फान्डार एबा बाख्रिखौ बेखेवनाय जागोन भार्चुवेलि बेखेवनाय जागोन एबा बेनि उनाव आरो बेबायदिनो आलिसा एपबो बेखेवनाय जागोन दिनैनि हाबाफारिनि गेजेराव आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दान्दिसे सम सिगाङावसो बे आसाम आयेन आफादनि लांगोनायाव सफैबाय जों थासारिखौ दिन्थिगोन बिथाङा सफैबाय आसाम आयेन आफादनि बे लांगोनायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सफैबाय बिथाङा जों थासारिखौ दिन्थिदों बिथाङा सफैबाय आरो दिनैनिफ्रायनो आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुम्माया जागायगोन आरो 19 फेब्रुवारिसिम सोलिगोन आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुम्मा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सफैबाय आसाम आयेन आफादाव बेबायदिनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नुजाथिबाय दिनैनिफ्राय जागायगोन आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुम्मा नोंथांमोना नुगासिनो बिथाङा सफैबाय आसाम आयेननि लांगोनायाव बिथाङा जथुमाव नुजाथिफैनो थाखाय बिथाङा सफैबाय आरो दान्दिसे समनि उनावनो जागायगोन आसाम आयेन आफादनि रां बावजा जोबथा जथुम्मा नोंथांमोना नुगासिनो दं आसाम आयेन आफादाव बेबायदिनो सफैबाय बिथाङा थासारिखौ दिन्थिनो लादों नोंथांमोननो बेसेबा बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङाबो सफैबाय आसाम आयेन आफादाव लोगोसे हादोरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथाङाबो नुजाथिफैबाय কি ক'ব ছাৰ
শেষ এছেম্বলি হয় স্যার আৰু এই এছেম্বলিখন শান্তিপূৰ্ণভাৱে যাব বুলি ৰাখিছোঁ ভাবিছোঁ আৰু এই এছেম্বলিত গুৰুত্বপূৰ্ণ কোনো তেনেকুৱা বিল নাই গতানুগভাৱে ইণ্টাৰিম যিখন বাজেট সেই বাজেটখন ল'বলৈ কৰিছে মই আশা ৰাখিছোঁ 5 বছৰৰ শেষৰ যিখন বাজেট সেইখন খুব শান্তিৰে যাব বুলি আশা ৰাখিছোঁ আমিতো বিধানসভাৰ কাৰণে প্ৰস্তুত হৈ আছোঁ মাত্ৰ 3 মাহ আগত ইলেকশ্যন হৈ গ'ল সেই ইলেকশ্যনত আমি ভাল ৰিজাল্ট কৰিছোঁ আৰু আগন্তুক দিনত MLA ইলেকশ্যনতো আমি NDA হিচাপে আছোঁ যেতিয়া মই ভাল হ'ব বুলি আশা কৰিছোঁ ৰিজাল্ট খুবেই ভাল হ'ব এলায়েন্সত এলায়েন্স মানে চিট ভাগ বতৰাই যে এলায়েন্স তেনেকুৱা কথা নহয় আৰু আমাৰ সভাপতি ডাঙৰীয়াই বাৰে বাৰে কৈছে এলায়েন্সত থাকি আমি যুদ্ধ কৰিম এলায়েন্সটো মাত্ৰ 15টা চিটৰ ভিতৰত নহয় 126টা তেওঁ উল্লেখ কৰিছে নিশ্চয় কিবা ভাবি কৰিছে তেওঁ গতিকে মই ভাবোঁ আমি গৰিষ্ঠ সংখ্যক আসন আমি তাত লৈ বিজয়ী হৈ আহিম UPPLৰ স্থিতিটো তেওঁলোক এটা বেলেগ ৰাজনৈতিক দল তেওঁলোকৰ নিজা সিদ্ধান্ত আছে গতিকে UPPL দল বিষয়ে মোৰ খুব বেছি ক'বলগীয়া নাই কিন্তু মই এটা কথা দেখিছোঁ মিছা অপবাদ দিবলৈ চেষ্টা কৰি আছে বেলেগক সেইটোহে তেওঁলোকৰ ভুল হৈছে বুলি ভাবোঁ মই থ্যাংক ইউ স্যার